जौगानाय लामायाव आगान होबाय नामा? बिटिसिनि 33 नं ननाय सेरफां बियाबा जल जीवन मिशननि गेजेरजों जाय समाव नखर नखर लोंग्रा दै स्लगानजों सरकार खुंगासिनो बेबायदि समावनो थरथिंसे लोंग्रा दैनि थाखाय हालाय हाफाय जानाङो गोरिब दुखुथिया सुबुंफ्रा। आङो 10 बोसोर मोनफैबाय आरोना बेयाव बिदि दै रोगाना जाफैनाया बरिं गामि एसे खाथिफ्राव दङ ओमफ्राय जोंनि गामियाव गैया आरो गलबारि खिनियाव गैया आरो बिसोरखौ बानायना होगोन होनना बुङो दासिमबो बानायना होथ'वाखै आरो सानफ्रोमबो सानसेबो बाखि गैया आरो सानफ्रोमबो रोगायो। नोंथांमोना नैबे नुथायखौ गिबियाव एसे नोजोर खालाम। दानि समाव बेबायदि गुबुन गोजान जायगानिफ्राय लोंग्रा दै रोगानांनाया बेसेबां सहायथाव आरो गनायथाव। थरथिंसे गोग्गो लोंग्रा दैनि थाखाय हालाय हाफाय जानांदों EM सन्जित तान्तिनि बियाबाव। भारत भुटान सीमाजों नांजाबनाय अदालगुरि जिल्ला बिटिसि 33 नं ननाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय टांकी बस्ती तुलुंगाजार लावबान्दा बायदि ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समनिफ्रायनो गोग्गो लोंग्रा दैखौ लानानै गोथौ जिंगायाव गोग्लैनो गोनां जादों। जायनि जाउनाव भुटान हाजोनि गुदु हाग्रायाव जिब जुनार बायदिफोरनिफ्राय गावखौ सांग्रांथि खालामना थरथिंसे लोंग्रा दैखौ लायनो गोनां जानानै फैदों दिनैनि सानाव। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव गोदै गोदै रावजों रायजो राजाफोरखौ बुरखायनानै भट लाना देरहासार जानानै गादियाव जिरायनायनि उनाव रायजो राजाफोरनि जेंना आरो खैफोदखौ नायहरफिनै गोबां दैदेनगिरिफोरनि गेजेराव बिबो सासे। अदालगुरिनिफ्राय बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि रिपर्ट। टेंकी बस्ती कलबारिनि आङो 10 बोसोर मोनफैबाय आरोना बेयाव बिदि दै रोगाना जाफैनाया। बरिं गामि एसे खाथिफ्राव दङ ओमफ्राय जोंनि गामियाव गैया आरो गलबारि खिनियाव गैया आरो बिसोरथ' बानायना होगोन होनना बुङो दासिमबो बानायना होथ'वाखै आरो बानायथ'वाखै। सानफ्रोमबो सानसेबो बाखि गैया आरो सानफ्रोमबो रोगायो। रानखायो नै माबायदि सोलिगोन एसे खस्थ' जायो आरोना गोजौआव थांनो गोनां जायो बैथिं गोजौआव दं वाटारफल दङ ना बाव थांनो गोनां जायो आरो मैदेराथ' फैखायो सम सम लोगो मोनो ओमफ्राय सम सम मोना होननांसिगोन आरो सानफ्रोमबो नङा दिगदारानो खस्थ' दङ आरो मोसौआबो मिथुन मोसौआबो एसे डिस्टार्ब खालामो। भटखौथ' होयो होनाया आं एबारसो फार्स्ट टाइम होनो मोनदों नै भटनि समाव बिदिनो होगोनथ' होनना बुङो नाथाय जाथ'वाखै आरो ना होगोनथ' होनना बुङो। 5 बोसोर माने आं 10 बोसोर मोनफैबाय बाव बिदि दै रोगानायखौ आरोना 10 बोसोर जाबायानो कमप्लिट जासिगोन आरोना रोगानानै जाबाय दङ जाथ'वाखै दाबो गैया ओहो। मा खावलायगोन माने सरकारनिफ्राय जोंनिफ्राय बेनो रिकुवेस्ट जे माने दैखौ बानायना होथारनांगौ आरोना जेरैखि जाया माने एसे माने सुबिदा मोननायहाय आरोना दैनि बागै बाखिथ' मावनानैनो जाखायो दैखौ एसे सुबिदा खालामना होबा जोंनिफ्राय माने मोजां मोनगोन आरो सरकारखौ बेखौनो खावलायो। लामा आरो स्कुल ओमफ्राय दै बे मोनथाम जिनिसखौ आरोना स्कुलाथ' माने एसामिस मिडियामा एसे थिगानो नांसिगोन दा एसे फिसाया ओमफ्राय बड' मिडियाम गैया आरोना। खैथा गामि होनोब्ला आंनि मोनदांनायाव मोनबासो होननांसिगोन आरो गामिनि नामा एखनबा लावबान्दा होननायाबो लांफैयो ओमफ्राय 3 नं टांकी बस्ती ओमफ्राय गलबारि ओमफ्राय आं गामिखौ बारा गोसोथाया सानजा लाइन होनना बुङो आरोना ओमफ्राय बिदिनो मोनबासो आरो गामिखौ बारा गोसोथाया माने आं गिदिङा नालाय फुंनि बेलासिनि बिदिनो सानसे आरो एखनबा सानसेयानो नांसिगोन फुङाव खनसे बेलासि खनसे बिदिनो खामानि गारनानै खामानि थाङोब्लाथाय मोना मोना रोगायो ओमफ्राय आरो खामानि थाङाब्ला सानाव रोगायो आरोना
एखम EM आ सोर? EMआथ' सन्जित तान्तियानोमोन नामाथाय फैफेराखै बियो? फैयो फैनायालाय आं माने खानसेबो लोगो मोनफेराखै आरो इदि माने फेस टु फेस लोगो मोनाखै ओरैनो फैयो होननाय खोनायो आरो ओमफ्राय बानायगोन होननायनि खोथा बानायगोन होनना खोथा होदों नाथाय बानायाखै ओहो दा बानायजानायखौ लुबैयो? बानायनायखौ लुगैयो जोंनिया नैबे फालुंसार टांगि बस्ति मा बेसे गोलैयो बे? जोंनि नैबे टांगि बस्ति? टांगि बस्तियानो गोलैयो ओमफ्राय बे हमस्टेया? हमस्टेया जोंनिया एरिया गसाइ लानानै टांगि बस्तिखौनो जोंनिया बुङो आरो एरियाखौ लाना बुंबाय थायो आरो दा MCLA आ सोर? MCLA जोंनि माबायानो सोमथानायानो नुनाय सेरफां गोलैयोना बियो? बेखौनो होनो दा बेसेबां गोबाव जाखो बेबायदि दैनि समस्या जानाया? समस्या जानायाथ' जाबाय बिसानो जागोन होनना बुङो माने 15नि माय बारबासो 10 माबानो जानो गोनांमोन बिनिफ्राय बे जायासै आरो 10 बोसोरबो बारलायलांबाय ओमफ्राय दा जायगा जों आरो मा बुंनो बिसानो जों दा माबाबाय खस्थ'यै सोलिना दंबाय थायो आरो दा बेखौनो मैदेर हिरि फैया नामा बेयाव? फैयो माजे माजे फैयो फैबाथ' जों फैनो हाया बे रखम आरो होमबा ओरैनो रानना थानाङो आरो मोखौबो खमायमोन रानलाङो दै मोनलोङा मोखौफ्रा बेबायदि आरो दानि आरो खानसेबो आरो आलादा जागोन मोखौफ्रा मोसौ बोरमा मानसि हि सुनाय खांसि बायदि सुनाय ओमफ्राय आदिबासिफोरा खर' थिखांना फैयो उपाय गैया आरो फैयाबानो जाया आरो गामियाव बरिं गैया नामा? गामियाव दा बरिं बे रखम जाबाबो माने जोंनिया बेखिनि सुबिदाखौ जोंनिया खाथिना मोनथ'वाखै बे रखम असुबिदा आरो बे रखम आरो दा बिसानो जों सोलिना दंबाय थायो आरो मालायनि बै EM MCLAफ्रा फैया नामा? फैबाबो बिसोर नायना थांनानै आरो माब्लाबा फैया नोंसोर जनायाखै नामा नोंसिनि प्रब्लेमखौ? जनायगासिनो दोङो जनायबाबो आरो खानैसो आरो मा बुङो मा मायो इखौ जों मिथिया आरो खोनाया बेखायनो जोंनि जिखिनिखौ माबानो गोनांखौ जों खालामना थायो आरो दा बर्डआ होबोगासिनो आरो सरकारखौ मा खावलायगोन नोंनि फारसेनिफ्राय? आंनि बालिथ' दा जानांगौ दैनि सुबिदा मोजां जाबावनांगौ बयनिबो रायजो राजानि थाखाय मोजां जाबावनांगौ आरो दा नैबेयाव दैमावहा जालिया नैबे जानांगौ गामिखौ बासायनांगौ होमबासो जों बेयाव थांना थानाय मोनसे राहाखौ लानो हागोन बेबायदि आरो भटआ जों होगासिनो दोङो जानो लागासिनो दङ आरो दा सिगांनिफ्राय होगासिनो? सिगांनिफ्राय होगासिनो आरो दा खिन्थु समस्या समाधान जायाखै? जायाखै जों दा नैबेखौ जालिखौ जा होननानै जों माबा खालामबाय थायो खिन्थु मावगोन होनना बुङो मावा जखानि ओमफ्राय बाय खिथियो खदाल मारै फैयो ओमफ्राय खिथिनानै ओमफ्राय जखानि फैसा एसे दिहुननानै मा खालामो इसोरसो मिथिसै आरो दा जों मोना आरो बेबायदि आरो खिन्थु दैनि समस्या जोबाखै? दैनि समस्या जोबाखै आरो जोंनिया मालायनि दङ आरो दाबो बे रखमनो दिनाव खेबेसे रोगानांगौ? जोंनियाथ' जायोनो बे 6 बार 7 बार गाहाम जायो दिनाव मबा 10 बारबो गाहाम जायो बे रखम आरो बिराद उसुबिदा दा मा खालामनो आरो दानिया खमायफैबाय आरो जोंनिया मोखौआ फुख्रियाव दै गैया उपाय गैया बेयाव फैनानैबो खाथिनिया फैना लोंफैबासो जोंनि आरो भितरनिया मोनलोङा दा जों लांनानै बे माइरं गुदि सुनायफोरखौ जों होनानै बेफोरनो जमा खालामनानै दोननानै बेखौ मोखौनो लोङोबासो बेबायदि आरो दा बरिं लुबैयो? दा बरिंआव किसुमान खाथियाव थानायफोरा सुबिदाखौ मोनो आरो जोंनिया निखिनियानो सुबिदाखौनो मोनद्राया आरो दानिया मालायनिफ्राय आरो भितरनिखिना दा बेबायदि आरो खोथा आरो समस्या जोंनि खोथाया आरो